Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा बिग अपडेट सफैदों बेनो जाबाय BTC नि साख्रि बेनो जाबाय कन्ट्रेक्चुअल जब ओंखारदों जेराव नोंथांमोना क्राइटेरिया गोरोबनाय लोगो लोगो अनलाइन खालामदो। स' दायो सोलिगासिनो दङ आरो बेयाव माबादि सेलेक्शन प्रसेस खालामगोन आरो माबादि टाइपनि बे साख्रि जों नायगोन गोबाव खालामा। जों अफिसियेल वेबसाइटआव थांगोन एन्ड बेनिफ्राय जाय नोंथांमोना Bodo जब इनफो YouTube चेनेलाव गोदान स' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय साख्रिनि आपडेट आरो लोगोसे गुबुन गुबुन गभर्नमेन्ट स्किम्सनि बागै स' नोंथांमोना आपडेट मोननो हागोन। स' दानिया बेयाव नोंथांमोना एप्लाइ खालामबा बैसोआ बेसेबां नांगौ एन्ड बेनिफ्राय क्वालिफिकेसन आरो माबादि जागोन थ' जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन। दा भिडिअखौ हानाय एसेबां शेयार खालाम जायफ्रा नोंथांमोना क्राइटेरिया गोरोबो स' नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय। आरो बे जाबाय जबा नोंथांमोना कन्ट्रेक्चुअल जब VCDC लेभेलाव नोंथांमोननि साख्रि एबा खामानिया जागोन अके। स' बिदिब्ला नैबे 420 भेकेन्सियाव दा माबादि सिस्टेमाव लागोन जों डिटेल्सखौ नायनोसै वेबसाइटआव थांनानै। स' दायो लोगोफोर जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव एन्ड अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो एप्लाइ नाव मोनसे मोनदों। स' दायो एप्लाइ सोलिगासिनो दङ। दा नोंथांमोना 30 आगस्टनि सिगां अनलाइन खालामनांगोन मानोना 15 डेजल' होदों टाइमखौहाय। स' बेनो जाबाय स' नोंथांमोना बबे डिपार्टमेन्टआव एबा बबे नोंथांमोना प्रफाइलाव स' नोंथांमोना साख्रि मावनो हागोन जों बेखौ दानिया नायनोसै। स' नोंथांमोना बे जाबाय नै नुनो मोनदों थेंगफाख्रि डिजिटेल एम्पावारमेन्ट प्रग्राम। स' बे मोनसे बेबायदि ओंखारदों प्रजेक्ट थ' नोंथांमोना BTC गभर्नमेन्टनि आन्डाराव स' नोंथांमोना बेयाव स' नोंथांमोना खामानि मावनो हागोन बा नोंथांमोना साख्रि मावनो हागोन। बेनो जाबाय थेंगफाख्रि डिजिटेल एम्पावारमेन्ट प्रग्राम होननाय मोनसे ओंखारदों जेराव नोंथांमोना कन्ट्रेक्चुअल जब हिसाबै साख्रि मावनो हागोन आरो बे डिउरेसना स' नोंथांमोननि कन्ट्रेक्ट जबा बेसेबां गोबाव जागोन जों बेखौबो नायगोन। दा पस्टआ जाबाय जोंहा 420 वमेन चेम्पियन्स बेयाव लानाय जादों आरो बेनो जाबाय एभ्रि VCDCआव सासे पस्टआ थागोन अके। दा BTC नि आन्डाराव 420 भेकेन्सि स' ओंखारदों आरो बेयाव 420 VCDCआव नोंथांमोना खामानि मावनांगोन आरो स' नोंथांमोननि एंगेजमेन्टआ जागोन कन्ट्रेक्ट जबा बे जाबाय 2 इयार्स नोंथांमोना VCDC लेभेलाव खामानि मावनांगोन। बेनो जाबाय मोनसे VCDCआव सासे पस्टआ थागोन आरो लोगोसे 420 रेभिनिउ भिलेजाव खामानि जागोन एन्ड बेनिफ्राय 24 मान्थ्स नोंथांमोना खामानि मावनो मोनगोन अके। स' बेनिफ्राय नोंथांमोना 22 मान्थ्स मावनो मोनगोन नालाय VCDC लेभेलाव। दा एग्जाम्पल मोनसे VCDCआव हमना ला रेभिनिउ भिलेजेस थायो। दा हमना ला मोनसे रेभिनिउ भिलेजाव 2 सुबा एबा 3 सुबा थायो अब्ला स' गोबां रोखोमनि गामि थागोन आरो बे गामियाव नोंथांमोना खामानि मावनांगोन एज ए नोंथांमोना वार्कार हिसाबै अके। देन बेयाव हमना ला एग्जाम्पल 7 रेभिनिउ थायोबा हमना ला गासै 14 सुबा थानो हागौ जेराव नोंथांमोननि खामानिया बेयावनो जाबाय थागोन। स' नोंथांमोना खामानिया डाइरेक्ट VCDC लेभेलाव जागोन आरो सोर बादिजों खामानि मावनांगोननो बेनो जाबाय फार्स्टआवनो दङ आसा अंगनबादि वार्कार्स बेनिफ्राय ANMs नोंथांमोना नुनो मोनदों ANM सेक्टरनि बे जाबाय हेल्थ सेक्टराव स' नोंथांमोना खामानि मावनो मोनगोन। एन्ड बिनि अनगायैबो नोंथांमोना माखासे मेम्बार्स मोनदों CLEPS जेराव SRL नि आन्डाराव थायो। नोंथांमोना मिथिखागौ जे ग्रुप वाइसआवहाय क्लास्टार लेभेलाव हमना ला CLEP एन्ड बिनिफ्राय BOs थाबाय एन्ड बिनिफ्राय SSG मेम्बार्स थाबाय थ' नोंथांमोना बिथांमोनजों डाइरेक्टलि नोंथांमोना कन्टेक्ट जागोन बा नोंथांमोना खामानि मावगोन ग्राउन्ड लेभेलाव। स' बेनो जाबाय ग्रास रुट लेभेलाव स' नोंथांमोना गामि लेभेलाव खामानि मावनांगोन जायनोखि बे साख्रिखौ नोंथांमोना मोननो हायो। दा बेयाव नोंथांमोना मिथिबाय एसेब्लाबो आइडिया मोनबाय जे बे खामानिया स' नोंथांमोना जायखिजाया गामि लेभेलाव खामानि जागोन एन्ड नोंथांमोना ससियेल वार्कार हिसाबै खामानि मावनांगोन। लाइक एग्जाम्पल हमना ला मोनसे स्किम फैबाय अरुणोदय थ' गोबां मिथिखागौ जे दायो 250 रां सोगासिनो दङ आरो नेक्स्ट लेभेलाव 400 खालामसिगोन। दा बेफोरखौ माखासे स्किमखौ इमप्लिमेन्ट खालामनाय बा गुबुन गुबुन क्राइटेरिया एलिजिबिलिटि नायनाय स' नोंथांमोना बेयाव स' नोंथांमोना गामि सेक्सनाव नोंथांमोना बे खामानिखौ मावनांगोन एबा VCDC वाइसआवहाय स' नोंथांमोना खामानिखौ मावनांगोन माने स' नोंथांमोना समाजनि खामानि मावनांगोन। बेनो जाबाय थेंगफाख्रि बायदि जे थेंगफाख्रि डिजिटेल एम्पावारमेन्ट प्रग्राम स' मेंनोरै नोंथांमोना खामानि मावनांगोन जे स' नोंथांमोना जाहाथे बेखौ जायफ्रा गोरोबबाय स' नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन आरो बेयाव माखासे आर्टिकेल्स लिरनाय दङ स' नोंथांमोना बेखौ जाहाथे फरायबानो जाबाय। एन्ड बेनिफ्राय दानिया बैसो आरो लोगोसे सेलारि आरो लोगोसे नोंथांमोना माबादि टाइपनि जागोन जों बेखौ दानिया नायनोसै। स' बेनिफ्राय बेयाव माखासे गाइडलाइन्स दङ बेखौ मोजाङै नायदो जे हमना ला BTCआव बेसेबां गामि दङ एबा रेभिनिउ वाइस दङ स' नोंथांमोना नुनो मोनदों एन्ड बेनिफ्राय VCDCआ 420 नि बारा आरो लोगोसे गामिया 3380 नि बारा स' बेबादि दङ आरो बे पस्टआ बारायनायनि चान्सआ दङ स' नोंथांमोना जाहाथे नायो। एन्ड क्राइटेरिया स' नोंथांमोना फार्स्टआवनो वमेन जानांगोन अके नोंथांमोना हिन्जावफोर जानांगोन एज ए वमेन होनना बुंदों बेवहाय वमेन हिसाबै खालामबानो जाबाय। एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोना BTC जाथारनांगोन एन्ड बैसो होनोब्ला 30 इयार्सनि बारा जानो मोना होननानै बेयाव लिरनाय दङ बा समजों लोगोसे बारायनोबो हागौ आरो लोगोसे नोंथांमोना ग्रेजुवेट जानांगोन थ' एनि ग्रेजुवेट नोंथांमोना खालामनो हागोन आरो नोंथांमोना VCDC लेभेलाव लेंगुवेज बेनो जाबाय बर' स' नोंथांमोना मेनलि बर' रोंनाय जानांगोन BTC हिसाबै स' बेखौथ' मिथिखाबाय आरो बबेबा जायगायाव हारसा दङ स' नोंथांमोना एसामिस
सोलोंनाय जानांगोन हारसा लेभेलाव दा जायखिजाया थेंगफाख्रि नोंथांमोना चेम्पियन्स बेयाव नुनो मोन्दों आरो एप्लिकेसन प्रसेसखौ नायोब्ला दायो अनलाइन जागासिनो दङ लास्ट डेटआ 15 डेज दङ अब्ला 30 आगस्टनि गेजेराव नोंथांमोना खालामथारनांगोन आरो राउन्ड 1आव जाबाय नोंथांमोनखौहाय 15 कुइसन्स नोंथांमोनखौ एग्जाम लागोन बेनो जाबाय नोंथांमोननि शर्ट टेस्ट दङ दा बेयाव 15 कुइसन फैगोन मोनसे हाबानो 2 मोनगोन आरो 30 मार्क्सनि बेयाव दङ स' नोंथांमोना बेखौ जाहाथे बुजिना लायो अके दा फार्स्टनि एग्जामा एन्ड बेनिफ्राय सेकेन्ड राउन्ड दङ ग्रुप डिसकासन दा फार्स्टआव एग्जाम जाबाय एन्ड बेनिफ्राय ग्रुप वाइसआवहाय डिसकासन लागोन 15 केन्डिडेट्सजोंहाय मोनसे ग्रुप बानायगोन दे एन्ड बेनिफ्राय बेयावबो नोंथांमोनाहाय 35 मार्क्सनि दङ स' बेयाव नोंथांमोनखौ सिलेक्सन खालामगोन बेबायदि एन्ड नेक्स्टआव लास्टआव पिआइ दं एबा पार्सनेल इन्टारभिउ जेराव जों मिथिगौ पिआइ एबा भाइभा टेस्ट होननानै स' बेयावबो स' नोंथांमोनखौहाय पार्सनेल टिम एबा माखासे टिम वाइसआवहाय इन्टारभिउ लागोन साफा बेनो जाबाय नोंथांमोना 35 मार्क्सनि स' बेयावबो नोंथांमोना होनांगोन दा नोंथांमोना स्टेज 1 एन्ड 2 3 मोनबाय दा गासैखौबो लानानै सिलेक्सन प्रसेस जाबाय मार्क्सआ 100नि बेयाव एग्जाम जागोन बा सिलेक्सन प्रसेस लागोन आरो बेयाव जायनो मोजां पारफरमेन्स होयो नोंथांमोना साख्रिखौ मोननो हागोन आरो सेलारि होनोबा स' नोंथांमोना 15,000 सेलारि बेवहाय मोननो हागोन आरो बे जाबाय कन्ट्रेक्टआ 2 इयार्स नोंथांमोना 24 मान्थ्स बेयाव खामानि मावनो हागोन आरो 100% नोंथांमोनखौहाय जेब्ला गभर्नमेन्टआ माबाफोर जुदि साख्रि ओंखारोबा प्रजेक्टफोर ओंखारोबा नोंथांमोनखौहाय चान्सखौ होनायनि चान्सआ दङ स' बेनिफ्राय जायफ्रा नोंथांमोना बे साख्रियाव मोनो थ' नोंथांमोनाहाय गंसे साइकेलबो मोनगोन फ्रियावनो मोनगोन आरो लोगोसे गंसे मबाइल फन नोंथांमोना मोननो हागोन एबा स्मार्टफन नोंथांमोना मोननो हागोन मानोना गासैबो खामानिया फनजों जायो अके एन्ड बेनिफ्राय साइकेल नोंथांमोना गंफा राननाय जागोन स' बेनोमोन नोंथांमोननि बिग आपडेट आरो जेब्ला 4,000नि खाथियाव गोदान भेकेन्सि फैयो BTCआव स' नोंथांमोना थाबैनो आपडेट मोनगोन हमना ला अक्ट'बर नभेम्बराव स' नोंथांमोना अफिसियेल नटिस मोननो एबा मोननायनि चान्सखौ थांगासिनो दङ स' बेनोमोन नोंथांमोननि बिग आपडेट नोंथांमोननि BTCनि साख्रि VCDC वाइसआव